सरकार फैबाय थांबाय नाथाय खोथा होना थगायलांबाय रायजोफोरनि थाखाय आथिखालाव मोनसे दैखरानो जोबथा राहा जादों थरथिंसे गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय रायजोफोरनि गेजेराव दावराव दावसि बे जाथाया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दङारगाव सिटकाजाननि रायजो राजाफोरनि गेजेराव सोमजिदों जल जीवन मिशन बिथांखियाबो बे ओनसोलाव सौहैनो हायाखै थरथिंसे गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय सारि फाथिनो गोनां जादों रायजो राजाफोरा थरथिंसे गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय दावराव दावसि जानो गोनां जादों तामुलपुर जिल्लानि 1 नं दङारगाव सिटकाजाननि रायजो राजाफोरा जाय समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननाय बिजेपि सरकारा नखरफ्रोमनोबो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि थांखिजों जल जीवन मिशन बिथांखि मावफुंबाय थादों बे समनि गेजेरावनो 1 नं दङारगाव सिटकाजानाव मोनसे उल्था सावगारिखौसो नुनो मोननाय जादों न'सिम दै लांनो थाखाय फुंनिफ्रायनो बेबायदि सारियाव थानानै दै रोगानांगौ जायो गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय आथिखालाव मोनसे दैखरानो जोबथा राहा जादों हरनिफ्रायनो थरथिंसे दैनि थाखाय 2-3 किल'मिटार जानथायसिम आखायाव बाल्थिं दैहु लानानै सारि फाथियो दैखरनि खाथियाव सारियाव थानानै गोबाव सम नेनायनि उनावसो दैखौ मोननो हायो अदेबानि मोसौ बोरमानि दैनि थाखायबो गामियाव आंखाल नुजाथिदों साखाथियाव थानाय दैसा जाम्फैफोरा रानलांनायनि थाखायनो बेबायदि दैनि थाखाय जुजिनो गोनां जादों बोसोर नाङैनो थरथिंसे गोग्गो लोंग्रा दैनि थाखाय दावराव दावसि जानो गोनां जादों सरकार फैबाय आरो थांबाय नाथाय बिसोरनि जेंनाफोरा जेंनायैनो थालांबाय ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला बिसायख'थिनि समाव दैदेनगिरिफोरा फैनानै जेंना सुस्रांनायनि खोथा होयो नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनावनो गासैखौबो बावगारलांफिनो थाबैनो गोग्गो लोंग्रा दैनि राहा खालामना होनांगौनि थाखाय रायजो राजाफोरा सरकारनिसिम दाबि दैखांहरदों অসুবিধা মানে একটু পুয়াই আইলে আর রাতে 7টা বাজার যাবার লাগে এতিয়া ঘৰত পানী নাই আইছো আর বুড়া মানুষ কিমান রোজ দোকানে আছি এতে কি করি এইটু ধর্মনারায়ণ হলো আমার এমপিএল তাক কিমানবার কই আছি তাই একটু পাত্তাই না দেই আর কি করি 6-7 জন আছে আর ডাঙর মানুষ তো 2 জন এই 2 জন মানুষ হাজিরা করবা যাম লরা ছোৱালী স্কুলে পঠাম না পানি আনবা যাম আমি বাবুকে হবার কৰি আছো এইটো এই পানীৰ মানে খোৱা পানীৰ আমাৰ ব্যৱস্থা নাই এই আমাৰ কুঁৱা এখন আছে এখন কুঁৱাৰে আমি মানে 500-600 মানে ৰাইজ 800 মান ৰাইজ আছে আৰু মোটামুটি 200 মান পৰিয়াল আৰু 200 মান ঘৰৰ মানুহ ইয়াৰে পৰা আমি চলি আছো কিছুমান সময়ত ৰাতিপুৱা 6টা বজাত আহো 12টা মানত যাও ৰাতি 3টা 4টা লৈকে আমি পানীৰ লাইন পাতি থাকো হেনেকুৱা আৰু সমস্যা হৈ আছে বিধায়কবিলাকে যেতিয়া ইলেকশ্যনৰ সময়ত আহে প্ৰতিশ্ৰুতি দিয়ে কোনেও মানে পালন নকৰে এই সমস্যাত মানে আমি ভুক্তভোগী হ'বলগীয়া হৈ আছো 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन